गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि नैबे गोदान भिडिअ बयखौबो गोजोनै बरायबाय। दिनैनि बे गोदान भिडिअ आं नोंथांमोनजों माखासे खोथाखौ शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोनहा आंनि सिगांनि भिडिअआव माने नुखाबाय जानांगौ जे आङो मा बेरामाव गोग्लैयामोन। दा बे बेरामनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो खिथानो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। जाहाथे नोंथांमोनहा माने बे बेरामा जायोबा जाहाथे माने सांग्रां जानो हायो। दा नोंथांमोनहा नुखाबाय जे आंनावहाय मोनसे माने आलसार उदैयाव मोनसे आलसार बेराम जादोंमोन। दा बे बेरामा माबायदि बा बे बेरामनि लक्षणा माबायदि, दा बे बेराम जायोब्ला माबायदि मोनो, बे बेराम जायोब्ला माबायदि जायो, आङो फुल डिटेल्स बे माने आङो जाजानाय हिसाबै नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। जाहाथे नोंथांमोनहाबो सोरबाफोर जुदि बेबायदि सिम्पटम जादोंब्ला माने नोंथांमोना हमनो हागोन आरो। माने गिबियावनो आं बुंखागोन माने आङो डक्टर नङा, खिन्थु सासे बेरामि जाजानाय हिसाबै माने बेरामखौ हमदांनो हाबाय, एक्सपिरियेन्स जाबाय बे बेरामा जायोब्ला बेबादि जायो होननानै। बिनिखायनो आङो माखासे खोथाखौ नोंथांमोनजों शेयार खालामनानै जाहाथे नोंथांमोनहाबो माने सांग्राङाव थानो हायो आरोना। बे आलसारा खुगायावबो जायो आरो उदैयावबो जायो। खुगायाव जेब्लानाखि बे ओरै थांखु सोआ होमबा, थांखु सोनानै जेब्लानाखि अरलाबा होमबा, बे अरलाबनाय गारायखौनो माने आलसार होननानै बुङो। उदैयावबो थिग बेबायदिनो माने माखासे जोंनि जे जानाय जे आदारा जे जायगायाव जमा जाहैयो, बे जायगायाव मोनसे माने जोंनि उदैयाव मोनसे खामग्लाबो आरोना। खामग्लाबनानै बे जिनिसा गाराय सिस्टेम माने गाराय महराव थाङो। दा बे जिनिसा जेब्लानाखि जायो अब्ला जों बेखौनो आलसार होनना बुङो। आरो बे आलसारा जेब्लानाखि बारानिफ्राय बारा जायो, माने गोबाव सम जेब्लानाखि जायो, बियो मोनसे मा होनना बुङो, मोनसे सिरियास कन्डिसनाव थाङो आरोना। बे आलसारनिफ्राय माखासे अब्ला नोङो ब्लिडिं जानोसै, थै गनोसै। आरो बे जिनिसा जायोब्ला माने मानसिनि फायखाना खालामनाय, खिनाय क्लियार जाला, माने सानसेयाव खेबब्रै खेबबा खिनाय, जानाया माने उदैयाव हजम जाला, बेनिफ्राय नोङो जाबाबो दिमोल थाबाय थानोसै, माने सब समय माने बे उदैया गेस फर्म जाबाय थानोसै आरोखि। माने बे जिनिसा जायोबा आरो मानसिया बे जेब्लानाखि आलसारा जेब्लानाखि जायोना, अब्ला मानसिनाव माने साननाय हनाया मोनसे दुरबल जालांसै आरोखि। दुरबल जालांनानै माने गिनाय सोमजिनोसै। अब्ला बे आलसारा जोंना मानिफ्राय सृष्टि जायो बा बे आलसारा मानिफ्राय जायो, बेखौ आङो नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअआव सावरायगोन। आरो बेखौ फुल डिटेल्सै जुदि सावरायनांगौबा भिडिअआ गोबां गोलाव जागोन। बेनिखायनो आङो जास्ट आलसार बेरामा मा बेखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय। आलसारा जाहैबाय मोनसे उदै सिङाव जानाय मोनसे थिफुखांनाय एबा गाराय आरोखि। दा बे गाराया माने अनेक जाहोननिफ्राय जायो, बेखौ नेक्स्ट भिडिअआव सावरायनाय जागोन। दा बेबायदि बेरामा आंनाव जानाय हिसाबै आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय। बे आलसारा जुदि जायोब्ला नोंथांमोननि जानाया हजम जानाय नङा, खिनाया क्लियार जानाय नङा, नोंथांमोना देहाखौ डिसकम्फर्ट मोनगोन, उदैखौ डिसकम्फर्ट मोनगोन, सब समय उदैया थिल थिल थाबाय थागोन, माने गोजौजों गोरखोगोन, एसिडिटि बारा जागोन, माने बेबायदिनो अनेक माने नोंनि देहाया सुख गैयै जागोन आरोखि बे आलसारा जायोब्ला। नोंथांमोना बे आलसारखौ माने एखेबारे एन्डस्कपि खालामब्लासो, उदैजों गारमाजों केमेरा सोहरब्लासो बे जिनिसखौ नुनो मोनो। ओरैनो थैजोंहाय ब्लाडजों ड्रप नायोब्ला बे जास्ट ओरैनो नोंथांमोनखौ भाइरास दं हिसाबै मोनसे सिमटमखौ मोनो आरो। भाइरासआ उदैयाव मोनसे ओइच फाइलरि होननाय भाइरासबो दङ। बेनि सोमोन्दैबो नेक्स्टआव आं सावरायगोन, बे बिराद गोलाव जागोन। बेनोमोन आरोखि ना। उदैयाव जुदि आलसार जायोबा, खुगायाव जुदि आलसार जायोब्ला माब्रै बेखौ जों सिगांनिफ्रायनो फाहामनांगौ, बिनि फारसेबो आं नेक्स्टआव सावरायगोन। दा बेखौल' आं नोंथांमोननो फोरमायबाय जे आलसार बेरामा खुगायाव जेब्लानाखि थांखु जाबा गाराय जायो, बे थिग बेबादिनो बे जोंनि जानानै जे जायगायाव जोंनि जमा जाहैयो, जोंनि खुगानिफ्राय गारमा आरो बे माने खिबु नालासिम, बेनि गेजेराव जोंनि बिबुआव बे आलसारा माने जानो हागौ आरोखि। दा आलसार बेरामा जोङो बेखौनो होनो आरो बे उदै सिङाव जानायखौनो। बेनिखायनो नोंथांमोनहा सोरबाफोर मिथिखायोब्ला मिथिखानायसै, आरो जायफोरा बिथांमोनहा मिथियाखै बिथांमोनहा मिथिनानै ला जे बे उदै सिङाव जानाय बेरामखौनो जोङो आलसार होननानै बुङो। आरो बेखौ सोखानायनि बा
सिगांनिफ्रायनो माबायदि जोङो माने होबथानायनि राहा लानांगौ बेनि सोमोन्दै आं नेक्स्टआव सावरायसिगोन। भिडिअआ गोबां गोलाव जायो। थ' बेनिखायनो जेब्लायबो नोंथांमोनखौ आसा खालामो जेब्लाबो मिनि खुसियै था आरो गाव गावनि देहाखौ जेब्लाबो जोथोन ला। थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।